लोगोफोर नोंथांमोनखौबो आं गोदान भिडिअफोरावहाय बिजनेआव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों एसे देखायलांनो नागिरबाय दिनैथ' शुक्रबार बन्द' गोजासो ओमफ्राय फार्मासिफोरा खुला थायो ना थाया थांनानै नायनोसै आरोना एसे खामानि दङ थुला बिदिबा आं थांबाय थानोसै जाना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे Ani, oh fैसा राननो होनदोंमोन सातथायाव ओमफ्राय मोनफैगोन खोमा दे आरोना 27 नम्बराव माबा ओमफ्राय दा दसे नेनोसै नायनोसै मा हरबावदो मोनालायबायानो इमान गोबाव नेनांदों हो मानसिफोरा इदि बारा गैया सयजनल'सोमोन ओमफ्राय खरै मा नेनांदों जि लेजि नायो आधा घन्टा गाहाम नायखायो सासेखौनो
मोनाबोखाबाय साइफा सानाव थांनायानो आरोना जि गोबावजोंसो मोनलायलायनाय मोनलायबाय